5,000 होआबा नोंनि न'खौ खेबा दा गावनो गोसोबायदि माने 5,000 जुदि एग्रिमेन्ट होआलानो बे न'आ फिन वालनिफ्रायनो थानानै दङ खामानिखौ मावनो होनानैहाय लानाय जादोंमोन बेनिफिसारिनिफ्राय नाथाय बे खामानिखौ मावना होनाय जायाखै मानि थाखाय मावना होनाय जायाखै बेनिफिसारिनिफ्राय अलरेडि बियो फैसाखौ लांजोबखाबाय Vcdcनि चेयारमेनखौ सोलायनांगौ चेयारमेना जोंनि न' मोननायनि थाखाय बे Pmay-Gआव जोङो माखासे खामानिखौ जों फैमाल नुना मोनबाय बेनि थाखाय जों बेबायदि हाबा मावनाय फारि चेयारमेनखौ जोंनो नाङा बिसुआ बिनो पाटाबारि Vcdc हिसाबै जिबायदि कारापसन हाबनानै दङ इलिगेल बे हिसाबैनो फार्स्टनिफ्रायनो जोङो सरकार दानायनि उननि बोसोर बेलानिफ्राय जोङो नायबोदों मोजाङै सलायो खोमा होननानै खिन्थु दिनै नायै नायबोबाय दा जों रिपर्ट लागासिनो जों बेनिफिसारि हिसाबैहाय पाब्लिक हिसाबै जोङो दा मेम्बारफ्राबो कमप्लेन होयो कमप्लेना बेनो दा जेरै बाजेट फैयो बे बाजेटना जेरैबायदि रायजो राजा बा मेम्बारनि सोमोन्दै माबा बिसयैहाय अफिसफोराव मोजां रोखोम सावरायनानै बाजेटफोरखौ खुनु सावरायनानै मोजां राननाय जाया ओमफ्राय बिनि गेजेराव इन्टेलिजेन्सबो लिङा ओमफ्राय बिनि गेजेरावहाय मेम्बारफोरखौबो मोजां रोखोम सावरायनाय गैया ओमफ्राय बिनि गेजेराव आरोबाव जिनाखि आइवाइ फैनाय हाउजिं बिनि गेजेराव बेबो सोरनिबा एग्रिमेन्ट खालामा माथिनो सोरनिबा एग्रिमेन्ट होआखैला बेखौहाय दोनथ'यो आरो बिनि गेजेराव GRS जेरैबायदि खामानि मावनांगौमोन बे GRSनि बेलायावहाय गावगा गासैबो जाबुथिय लानो गावनि आखायाव लाजोबनानै GRSखौबो बिना पाब्लिक इनफर्म लामासिनो गावनो गोसोबायदि सालायना गावनो ट्रेन्सफार खालामदों दा बिनि सिटआवहाय गावगा ओरैबायदि खालामदों बेनिफिसारिखौ जेरैबायदि मावनांगौ बे रोखोम मावहैयाखै GRSनि बेलानि बायदि ओमफ्राय दा गावनो गोसोबायदि माने 5,000 जुदि एग्रिमेन्ट होआलानो बे न'आ फिन वालनिफ्रायनो थानानै दङ ओमफ्राय दा दिनैसिमबो 2 बोसोर जाबाय किसुमाना सोरनिबा बोसोरसे जाबाय दाबो फिन वालनि दङ ओमफ्राय दा सोरखौबा सोंबावदों जाहैबाय नोङो एग्रिमेन्ट जादोंना जायाखै एग्रिमेन्ट जायाखैला बेनि न'आ थानानै दं दिनैसिमबो सोरनिबा फार्स्ट किस्ति हाबदों लास्ट किस्ति हाबाखै सोरनिबा फार्स्टआव 32,000 हाबदों नेक्स्टआव हाबाखिसै बे रोखोमै एग्रिमेन्ट होयैखाय बे न'आ थालांदों ओमफ्राय दा दिनै पाब्लिकफ्रा बुंदों दिनै बे चेयारमेनखौ जोङो नाङा मानो होनब्ला जेरैबायदि जों सिगांनि सरकारावहाय दुर्निति नुबोदों दा जों परिबर्तन हिसाबै जों सिगांनिफ्रायनो जों सैसोबोनानै थानाय हिसाबै पाब्लिकफ्रा अबजन खालामबाय थादों दा जों गोजौ लेभेलावबो जों इमप्रुभबो हरदों ब्लकनिसिम लानानै डिस्ट्रिक्टसिम दिनै बे खोथाखौ दिनैहाय इमप्रुभ लायालासिनो पाब्लिकनि डिरेक्सन बायदि मावाखै दा बेनिखायनो जोङो खावलायदों सरकार दानि जि गोदान बिटिआर सरकारखौहाय दा खावलायनाय हिसाबैहाय जों लामा नायबाय थादों दा बे हिसाबैनो दिनैहाय पाब्लिकआ जेबो रेहाय गैया थांनाय जब माबा मा होनो रेशन कार्डनि बेलायावबो 700 लाग्रोबाय 700 लानानै दाखालि रेशन कार्ड लानाय समाव आरोबाव 200 लाबाय होमब्ला 900 थाखा लाबाय माबा मोनसे इडुकेसन माबा पाब्लिकनि थाखाय अनुस्थान फैलाबो फैसानि बादै बिना दिनै जेबो रेहाय गैया लिथियावबो लाबाय बियो सोरनिबा 400 सोरनिबा 300 खरि लादों होमब्ला दिनै फारसेनिफ्रायनो जों पाब्लिकफ्रा दिनै जों रेहाय गैया दा बेखायनो खावलायदों चेयारमेननि बेलायावहाय जाहाथे गोजौआव जोंनि सरकार जानानैहाय जाहाथे जोंनि लिडारफ्रा मोजां एक्सन लायो पाब्लिकफोरनि होयोहाय चेयारमेननि सायावहाय खिन्थु जों दिनै चेयारमेनखौ जुदि बोखायनो हायाब्ला माबा मोनसे खालामनो हायाब्ला जों रायजो राजा जों थाया जों गोदान चेयारमेन नांगौ बे हिसाबैनो जों खावलायदों अनुरद खालामदों प्रब्लेमा बेनो रायजो राजानि प्रब्लेमा माने बेनो माने रायजो राजाजों खुनु सोमोन्दो गैया आदा गैया मालाबा सोरबा माबा मोनसे सावरायगोन दुख सुख हाउजिंनि बेलायावहाय बा जिखुनु खेथ्रआवनो आरो बिनि सोमोन्दैनो माने किसुमाना पाब्लिकफ्रा रायजो राजा गाज्रि मोननानै दङ खुनु अफिसावबो माने लिङा जोंनो आंनो न' खाथि अफिसाव हिसाबैहाय खुनु दिनैसिमबो सिगांथ' सोमोन्दो थायोमोन चेयारमेना आंजोंनो दा दिनै बोसोरसे जानानै थांबाय जेबो सोमोन्दो गैया बे हिसाबैनो रायजो राजाबो बुंबाय थायो जों सिगां थानाय हिसाबैहाय जोंखौल' नुयो माने जों लिडार बायदि जानानै जाम्बालाबो लिडिं हिसाबैहाय बे हिसाबैनो जोंखौ इमप्रुभ होबाय थायो पाब्लिकफ्रा आमोखा बुंगोन ना मा होननानै बे रोखोम बुंनानैहाय हयथ' चेयारमेनखौ माबा मोनसे बुंनो हागौ बे हिसाबैनो चेयारमेनखौ जोङो सावरायदोंबो सिगांबो जों बे चेयारमेनखौ जों खुनु प्रकारलाबो जोङो नांले
जोङो सिगांबो सावरायबोदों माने जोङो चेन्ज खालामगोन बे चेयारमेनखौ होननानै जों ब्लकआवबो इनफर्म हरदों आरो डिस्ट्रिक्टआवबो जोङो इनफर्म हरदों दा जोंनि सरकारा अननानै जों खावलायो आरोखि खौरांगिरिनि मेलजोंहाय फोरमायनो सानोदि जे चेयारमेना जोंनि बेनिफिसारिफोरनि न'फोरखौ मावनांगौ खामानि दंमोन बे बेनिफिसारिफोरनि न'खौ मावना होनाय जायाखै आङो डाइरेक्ट सोंखारियो जे चेयारमेनखौहाय बोसोरसे जानानै थांबाय नाथाय जाय बेनिफिसारिफोर गाव गावनि न'खौहाय मावनांगौ दायथ' लादोंमोन चेयारमेना बे खामानिखौहाय दासिमबो मावनानै होनाय जायाखै आङो डाइरेक्टलि आङो इउपिपिएल सरकारखौ गाज्रि बुंनो थाङा नाथाय बे जोंनि फाथाबारि भिसिडिसिनि सिङाव थानाय चेयारमेन बिनि खामानि मावनायखौ आङो दासिमाव मोजां मावनाय नुवाखै बिनि थाखायनो जोंनि बे फाथाबारि भिसिडिसिनि सिङाव थानाय जाय बेनिफिसारिफोर जोबोद दुखु मोननानै दङ आरो बे जोंनि फाथाबारिनि सिङाव थानाय जायफ्रा बेनिफिसारिफ्रा न' मोनदों बिसोर जोबोद दुखुनांथाव सोरनिबा न'आनो गैजाया थिङानो अखाजों गब्लंजोबनायनि नाथाय दासिमबो बोसोरसे जालायलांबाय दासिमबो बे बेनिफिसारिफोरनि न'खौ दासिमबो लुफुंना होनाय जायाखै आङो गोख्रोङै सोंखारियो बे जोंनि फाथाबारिनि भिसिडिसिनि सिङाव थानाय चेयारमेनखौ गोख्रैनो बेनिफिसारिनिफ्राय गाव लुनो होननानै रांफोरखौ लानाय जादोंमोन नामा बिथाङा अलरेडि बेनिफिसारिनिफ्राय रांफोरखौ लानाय जादों जायफ्रा एग्रिमेन्ट दंमोन बोसोरसेनि सिगांनो बे खामानिखौ मावनो होननानैहाय लानाय जादोंमोन बेनिफिसारिनिफ्राय नाथाय बे खामानिखौ मावना होनाय जायाखै मानि थाखाय मावना होनाय जायाखै बेनिफिसारिनिफ्राय अलरेडि बियो फैसाखौ लांजोबखाबाय नाथाय बेनिफिसारिनिफ्राय बे न'खौ दासिमबो लुना होफुंनाय जायाखै बोसोरसे जाबाय नाथाय दासिमबो न'फोरखौहाय लुना होनाय माबायदि अबस्थायाव दङ दा न'आथ' जोंनि बे थुरिबारि फाथाबारि भिसिडिसिनि सिङाव थानाय जोंनि थुरिबारियावनो गंथाम गंब्रैसो दङ बियो दासिमबो लुफुङा होनाय जायाखै आद्रा जानानै दङ माबायावहाय बियो 5000 कुरि लादों 5000 कुरि दा नोंथांमोना रायजोनि जानानै बिथांखौ माबायदि मावजानो लुबैयो आङो रायजोनि जानानै आं बेखौनो लुबैयो चेयारमेन बिथांखौ जेन जाय बेनिफिसारिफोर गावहा दायथ' लादों बेखौहाय मोजाङै लुफुंजानो आङो चेयारमेन बिथांखौ आं लुबैयो मोजाङै मावलांनो थाखाय गमामायै जुदि बिथाङा जुदि अख्राय बेबायदि सोलिबाय थायोबा नोंथांमोना उनाव रायजो जानानै मा बेबस्था लागोन आरो बिथाङा गावनि गोसो बायदि सोलियोब्ला जोङो बे फाथाबारि भिसिडिसिनिफ्राय जोङो बे चेयारमेनखौ जोङो नाङा अब्ला जोङो बे भिसिडिसिनि सिङाव थानाय बे चेयारमेनखौ जोंहाय नाङा मावनाया गावनि गोसो बायदि मावो मेम्बारफोरजोंहाय ग्रुपथ' खोथा रायलाया मेम्बारफोरजोंबो माब्रै मावनांगौ माब्रै मावनांगौ बियो सावराया गावनि गोसो बायदि बे खामानिखौ गावगा पार्सनेल सिरि मावो आरो दिनैसिम मेम्बारफोरजोंबो सावरायानो आं खोनानो मोनदों दा रायजो राजाफोर हिसाबै नोंथांमोना बिथांनि मावनायखौ मोजां मोनाखै नामा जोङो रायजो राजा हिसाबै जोङो बिथांनि मावनायखौ मोजां मोनाखै बिथांनि मुङा मा बिथांनि मुङा निर्मल थिनवालाव दं न'आ बेखौ बिसोरो एग्रिमेन्ट खालायनांगौ होननानै 5000 फैसा मोनैनि खेबाखै माबायदि एग्रिमेन्ट खालामजानो लुबैदों एग्रिमेन्टआ गावसिना माबायदि खालामनांगौ थाखा नांगौ जाहैबाय आरो एग्रिमेन्टआव बेसेबां थाखा बिदों 5000 सोर बिदों बेखौलाय चेयारमेन आरो मेम्बारखौबो बुंबाय आं मेम्बाराबो बे एखेयानो मा मुं चेयारमेननिया 5000 होआबा नोंनि न'खौ खेबा मा मुं चेयारमेननिया निर्मल नार्जारि किस्ति खनबेसे बुखो आंनिया फार्स्टल' जादों बेखौ सोर लांखो बेखौ आंनो माने द्र खालामनाय जादों आरो दा नोंनि आखायावनो दं बेयो चेयारमेना बिदोंमोन नामा चेयारमेना 5000खौ बिदोंमोन ओमफ्राय माने सेकेन्ड माबाखौ सोना होगोन होनदोंमोन ओमफ्राय दा 5000 होआबा माने बेखौ होआ बेखौ माने गावनो बुंबाय गाव जानो बिबाय आरो 5000खौ नङाबा मा होनदों बियो बेखौ बुंनाया जाहैबाय 5000 होआब्लानो आंनि सिगाङाव बुंनाया आं सोंदोंमोन सार आंनि न'आ खेबदो बिदि जाबाय होननानै बुंनायाव बियो 5000खौ नांगौ ओमफ्रायसो खेबगौ मा मुं नोंनिया आंनिया रबिराम बसुमतारि मा जायगानि लावख्रिगुरि भिसिडिसि লক্ষ্মীগুৰি চৰকাৰৰ পৰা আপুনি ঘৰ লাভ কৰিছিল কি হ'ল আপোনাৰ ঘৰটো কমপ্লিট হোৱা নাই জব কাৰ্ডৰ পইচাও পোৱা নাই আৰু জব কাৰ্ডও লোৱা গৈছে চেয়াৰমেন হাতত আছে
वहाँ पाइसे लेंगे आपने कोई किस्ती वाला से बस 3 किस्ती 3 किस्ती 3 किस्ती कंप्लीट होला হোৱা নাই কাৰ হাতত দিছিলে পইচাটো চেয়াৰমেন লৈছে কিমান লোকে আগবাঢ়িছে ঘৰটো হাবৱালি আছে না পিনৱাল আছে পুৰা তিনিটা হৈছে কিন্তু বেৰাটো হোৱা নাই মুদা দুটা মুদা লাগে না কিমান দেৰি হৈছে মেলা দিন হৈছে আপুনি পইচা দিব লগা হৈছিল নেকি আমি পইচা 3 কিস্তি তো 3 কিস্তি ক্লিয়াৰ দিয়া হৈছে এতিয়া চেয়াৰমেনক সুধিলে চেয়াৰমেন কি কয় এখন কি ক'ব কিছুই নকয় এই জকাটো লৈ আহা নে হয়া আছে বুলি কয় বুজাব নাপায় ঠিক আছে मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों जायफोर बिमा बिफाफोरा सानसे थोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाय होनो हागोन बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं डिफरेंट टाइप्स अफ को-करिकुलर एक्टिविटीज एज एप्रोप्रिएट करिकुलम सेंसरी एक्सपीरियंस बेनि अनगायैबो होलिस्टिक डेवलपमेंट सेफ एंड फ्री लर्निंग एनवायरनमेंट डेली वीकली एक्टिविटी रेकॉर्ड नेचर कॉर्नर लाइव सीसीटीवी सिक्योरिटी इमरजेंसी फायर सेफ्टी एज वेल मेडिकल किट एयर कंडीशनिंग फेसिलिटी बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन